गोसो मोननायनिथ' खोथा गैला आङो राजनितिक गेलेग्रा मानसि नालाय गोसोआ गुद गुद मोनो जायखिजाया आङो रायजोनि सापर्ट मोननानै दिनैहाय आङो बे आर'जलाइ गथायखौ गथायनो सानदों बावखुंग्रि एलएसि 4 नाम्बाराव आरो आङो मिजिंथिदों जायनाखि दिनैनि दा जा केन्डिडेट बिपिएफनि केन्डिडेट बेथ' एक्सुवेलि बिपिएफनि केन्डिडेट नङा बिथाङाथ' 100% बिजेपिनि केन्डिडेट बेखौ थारमाने मुस्लिमनि भट मोननाय नङा होननानै बिथांमोना नांगोलनि बेनाराव गेलेहोदों बे आंनि मिथिखागौ बेखौ आंनि इनोसेन्ट ओंखायनो आं सानदों जे अब्ला जोंनि मानसिफ्रा जोंनि स्पेसियेलि ट्राइबेल हारिया आंनोनो भटखौ होगोन होननानै आंहा आसा दं मानो होनबा जों गोबाव सम आन्दलन खालामनानै फैनाय जों गोरलैयै जोंनि बर' हारिसाफ्रा गनायनानै लानो हायाखै बेखौ आं खोनादों बे हिसाबैनो आं दिनै आवगायदों आरो आंजों माइन'रिटिनि मानसिफ्राबो गोबां आंखौ मदद होगोन होननानै बिथांमोना खोथा होदों दा रायजो राजाफोरनि साहस आरो मददखौ लानानैनो आङो दिनैहाय बे बिजाथि बिलाइखौ गथायनो फैबाय आरोखि जुजिनायाथ' बयबो जुजिनोनो गेलेखागोन बाव हयथ' स्पेसियेलि जिहेतु बावखुंग्रियाव बर' भरा मेजरिटि हिसाबै फार्स्ट सेकेन्डआव मुस्लिम थार्डआव जोंहा राजबंसि दा जुजिनाया आंबोथ' जुजिखागोन जोंहा इउपिपिएल आरो बिपिएफ जुजिगोन आं जुजिगोन आं बेखौ नुहुरदों आरो गोबां बाव इन्डिपेन्डेन्टनि थाखाय दिनै नमिनेसन होदों आं खोनादों 25थासो होगोन होननानै दा हयथ' बेखौ नायोब्ला आंबो खिन्थु आं बुंनानै लागोन आंबो गोरलै केन्डिडेट नङा आंबो एसे गोरा आंहाबो आसा दं नायनि मा जायो खाफाला भगबाना मा खालामहरो बेनि सायाव निर्भर जाबाय आरोखि देरहागोनखौ बेसेबां जौखोन्दो बुंनो हायो देरहायैजोंथ' खोथा गैया देरहाब्लाबोथ' सोरखौबाथ' फेजेननो हायो खिन्थु आं फेजेननो होनना गेलेयाखै आं देरहागोन होननानैसो गेलेनो दिनैहाय बे आर'जलाइखौ गथायदों खुंथायजोंलाय मा खोथा इउपिपिएलआ बिराद स्ट्रं माबामोन सरखार दादोंमोन बाहाथ' देरहाखौ होनो जों सरखार थाबाबो देरहाना बबेबा समाव बिटिसिनि इलेक्सन आलादा जायो एसेमब्लिनि इलेक्सन आलादा जायो बे जिनिसखौ बयबो बुजिखायो केम्पेइनआथ' आंना दा ओरैनो जालागासिनो केम्पेइन खालामनांगौ दरखार गैया नोंथांमोना गोदो हिरा सर'नियाखौ केम्पेइन खालामनाय नुदोंमोन नामा मारैथो 2 टाइम्स बे एमपि जानानै थांखो नंगौना नङा आंनाबो केम्पेइना बिदिनो जाखुमागासिनो दं रावबो नुनाय नङा आंनिखौबो थेवब्लाबो आङो नायबानो जाबाय नोंथांमोना देरहानाया एकदम माने 100% खाथां कংग्रेसआथ' बाव जेबो गैया जेबो लाब गैया कংग्रेसआ जेबो लाब गैया दिनैहाय कंग्रेसआथ' नों बिटिसि ओनसोलाव गैया बिजेपिआनो हायाखै आरो कंग्रेसआलाय मा दा ओंखायनो आंबो 1 नाम्बार आं दाबिदारमोन बेखौ जरसन्द खालामनानै खायदा बोराय बाहायनानै सासे माने मानसिखौ बाव केन्डिडेट होनाय जाबाय आरोखि बेनिखायनो आं दुखु मोननानै बिजेपिखौ गारनानै दिनैहाय आर'ज बिलाइ गेलेनो थाखाय गथायसिगोन आरोखि